फिसिनो मोनो आयौ आं हालाय बेबायदि प्लास्टिकआ बैहाय दंमोन ना मानो खालाय खालामो नों ओमफ्राय नों जानोसै दा आं जायाखै बारा जानोसैलाय नै ओइ मिसा जाग्रोबायलै जानायजोंसो मानसि फास्ला रोसिनो लाजिनानै थाखो नामा जानायजोंसो मानसि खथ' भिउ फैगोन नि बोथोर गैयाबा दा आयौ आं हालाहाय आयौ आं हाला बे माबायाखै जिराखैमोन बियो खालि फट' खेबनायावल' फैबाय ओमफ्राय जिरग्राफ्रा नुवाखैना जिरग्राफोरखौबो देखायनांगोनथ' जिरग्राया सारफैदो नारें जुमब्रा लाजिनाङा सारमोना साबेसे गासै आंनाव नांगोनसै नामा सारा लाजिलायबावोलाय गासिबो मिक्स जाजोब्बायबा दे माबार सारमोना साबा दा गासै जों साबा जाबाय हौवाफ्रा दे ओमफ्राय जोङो हिन्जावफ्रा लेडिसफ्रा हिन्जावफ्रा 6 जन 1 2 3 4 7 जन बेलाय मिसा लाखाबायना मिस माबा खालामनो बख'दो रायजोफोरा आं जिरायनोसै दे जिरायदो दे मेंबाय नै जिरनानै जिरनानै मेंबाय थारमाने साखिनांसै जाबाय साखिनांलाय दै गबाय नै मिसा बोरैबा रायज्लायनायानो दै गबाय नुखाबाय आं लुबैना खाथियाव फैखादोंबा आं प्रसाद रानदों जादना जायगा साननाय एसे बे सानलाय दा बाहा गोमा जागोन लाजिगु सुबाव मानसिया हा मामा जोंनि जानायजों फैसा बाहायगासिनो जोंनि जानायजों गावहा फैसा लाबाबो गैया हाबथ'वाखै दाबो लाजिनानै नै खारगासिनो बबेसिम खारनो नोंलाय हिन्जावफ्रा 7 जन सासेयाव हनै बेखौनो बांसिन खे नुखांजोबखाबाय मानसिखौनो गोदोनो जानो बादोंमोन नों मेदामा जानाय लोंनायाव माथो गावहा गामलायाव बाहागो लासिनो खोमा रानग्राया जोंना ओंखायनो गामलाखौ आवगायखाबाय सासे गैयाना जोंना आरो गोखै जाग्राया मिस मिक्सिखौ गैया गोखैखौ लुगैया जायो बिदै नारें जुमब्राथ' नङालै बे फिसा फिसा नङा जुमब्राबो दङ गोखैसा खानांगौ सार नै दै गैयिफ्रा बांद्राय जानो नाङा आयौ आं जासिनांगौ गाबोननो स्कुलाव फैनो हानाय नङा बे ओमफ्राय नैबे जानोसै दे बुद्धिखौ बन्द' खालामसै जानायाव बांद्राय होजाया संख्रि नाङाखैलै जाबाय दे रायजोफोर गाज्रि मोनसै नांला आइया नांलालै जाबाय सार जाबाय